आरज खालामनायखौहाय गोनांथि साननांगोन। जाय बिमाफ्रा जेब्लायबो गावनि फिसानि थाखाय आरजआव नांथाबगोन, जेब्लायबो गावनि फिसानि थाखाय बा नखरनि थाखाय बा गावनि फिसानि थाखाय बा गावनि जिबननि थाखाय जेब्लायबो आरज खालामोब्ला सानसे नोंथांनि फिसाया मानो मोजाङावहाय बा गियानि जाहैनो हागोन आरो नोंथांमोना साक्सेसफुलखौहाय मोननो हागोन। नोंथांनि फिसाया मानो बोर गोनां जागोन आरो नोंथांमोना गोजोननाय सान्थिखौ मोननो हागोन। जेब्ला नोंथांमोना गावनि गथ'नि थाखायहाय जेबो उदिस लानाय नङा, जेबो इसोरनियावहाय गाबनाय नङा, जेबो बिनाय नङा, अब्ला नोंथांमोना जोबोद खस्थ' मोननो गोनां जागोन। जेब्ला बे गथ'आ बैसो जाहैगोन अब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन। गोबाङा जानांगौ एक्सपिरियेन्स दङ बेफोरबायदिनि, आङो बुंनो सानाखै। दा बेनिखायनो आंनि अनसुलि आरो अनजाग्रा बिमा बिफाफोर जेब्लायबो गथ'नि थाखायबो गाव गावनि फिसानि थाखायहाय आरज खालामदो आरो जेब्लायबो गिर्जा प्रार्थनायाव बाहागो लानो खाबु होदो आरो सानडे स्कुलफ्राव थिनहरदो। अब्लानो नोंथांनि फिसाया सानसे मोजां लामाखौ मोननो हागोन आरो जिबनाव दावगानो हागोन। आरोबाव आं मोनसे उदाहरनखौ आङो बुंनो सानबावदों। सासे बिमाया थैनोसै समावहाय, जेब्ला बे बिमाया थैनोसै बे समावहाय सासे गावनि फिसाज्लाखौहाय बियो लिंहरबाय। लिंहरनानैहाय बियो बुंबाय, बिसा आङो नोङो जेबो होलांनो हानाय नंलिया, आङो नोङोहाय जेबो दोहोन सम्पति आङो नोङोहाय जेबो आङो होलांनो हालिया, बिनिखायनो आङो नोंनो मोनसेल' बुस्थुखौ आं नोंनो होनोसै होननानै बिमाया बुंबाय। जेब्ला बिमाया बुङो बेबायदि अब्ला बिसाया बुंबाय, आङो जेबो नाङा आयै, दे नों मा होनो इच्छा दङ बेखौल' होदो होननानै बिसाया बिमाखौ बुंबाय। आरो बेबायदियैनो मानो बिमाया मोनसे बाइबेलखौहाय बिसानोहाय गथायनानै होबाय। बिसा बेनो आंनि बयनिख्रुइ देरसिन सम्पतिया, बेयावनो नों गासैखौबो मोनजोबगोन होननानै बिमाया बे गावनि फिसाज्लानोहाय गथायनानै होबाय। अब्ला फिसाज्लाया ओरैबायदि दुखु मोनबाय, ओरैबायदि गाबनो ओंखारबाय, माने दुखु मोनबाय आरो मानो होखो आयै नोङो आंनो बे बाइबेलखौलाय होननानै बे फिसाज्लाया बुंबाय। अब्ला बिमाया बुंबाय, बिसा नोङो बेखौ बेखेवनानै नाय अब्ला नोङो मिथिनो मोनगोन होननानै बुंबाय। बेबायदिनो बिमा बुंनाय बायदि फिसाज्लाया बेखेवनानै नायबाय। गासैबो बाइबेलावहाय मानो बिमानि गाबनाय मोदैया रानथाबनानै दंजोबो। अब्ला फिसाज्लाया हमनो हाबाय, आंनि बिमाया हरथ्रि सानथ्रि जेब्लायबो आंनि थाखाय बाइबेल फरायनानैहाय आरज खालामोमोन, अब्ला आंनि बिमाया एसेबां अनो आंखौहाय होननानै बिमाया फिसाज्लाया गोसोआवहाय गाबबाय आरो बेबायदिनो जाबाय। दा बेनिखायनो आङो नोंथांमोन बे उदाहरनखौ आङो बुंनायानो जाहैबाय, जेब्लायबो बिमाफ्रा, जेब्लायबो बिफाफ्रा जेब्लायबो मानो इसोरनि बोसोनखौहाय फिसाफोरनो फोरोंदो आरो फरायनानैहाय मानो आरजनि हेफाजाब लादो। जेब्लानाखि आरज खालामनाय नङा नोंथांमोना नोंथांनि फिसाफोरखौहाय मोजां अबस्थाखौ नुनो मोननाय नङा। मानोना बे बोथोरा जोबोद गाज्रिसै, सैताना बांसिन जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनावहाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बिनिखायनो जेब्लायबो आरजजों